Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेमसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ फिन खेमसे जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान ब्लगजों नुजाफैलायबाय। स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो शेयारबो खालामनानै होदो। स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो। दायो आङो इसिङाव फैबाय ओमफ्राय नै दिनैनिया जाहैबाय आङो बिलाहिजों टमेट'बो होनो बहाबा बहाबा जोंनियाव बिलाहि होननानै बुङो। बिलाहिजों ओमफ्राय नै बेयो ना एवफ्रामखाना दोननाय आरो हराव माने एवफ्रामना दोनदोंमोन ओमफ्राय बेखौनो आङो दायो संनोसै आरोना नैबे बिलाहिजों। ओमफ्राय सारायाबो नै दुंखाबाय थावा दुंखाबाय ओमफ्रायो नै सामब्राम बानलु हानानै लाखाबाय आङो। ओमफ्रायो माने जोंहा जेरैबायदि सङो बेखौसो आं शेयार खालामदों हा। बिलाहि आरो नाखौथ' बयबो संनो रोंखागौ मिथिखानाय बाथ्रा, थेवबाबो माने जोंहा माबायदि जायो बेखौ आङो देखायनोसै आरो नोंथांमोननो। नै सामब्रामखौ हरग्रोबाय आङो, थावा दुंबाय। ओमफ्रायो एसे नर्मेलैनो संगोन आरोना, बांद्राय माबा खालामाखै। बानलु हानानै लाबाय 6थासो। ओमफ्रायो एसे इखो एवनानै एसे फ्राम फ्राम खालामना लानोसै सामब्राम आलुखौ, बिनि उनावसो नैबे जिराखौ हरसिगोन आरो न'। माने जिराखौबो देया आरोना बिलाहि आलु संनायाव, माने ओरैनो गथायैनो होनो नागिरदों। सोर सोरा बिदि जायो नोंथांमोना कमेन्ट खालामना खिथाहरदे आंनो। जोंहा माने बिलाहि आलु जाबाथाय मालाबा बिलाहि आलु नङा दिसुन, बिलाहिजों ना इदि जाबाथाय एसे आलु ज्रो ज्रो होनानै ओमफ्राय जिराखौ थावावनो हरखायो आरो मोदोमनायनि थाखाय। बांसिनानो सोरबा सोरबा देयो आरोना, ओमफ्राय जोंहाबो देयो जेनेबा बेदरफोर संबाथाय, खिन्थु आङो दिनैयो देया आरोना, हरखागोन थावावनो। बिराद मोदोमनाय मोनसोगारो जोंहा आबैया, माने थावावनो बिदि जिराखौ हरनो होयो आरो। ओंखायनो माने एसे बिदि टाइपनि संनो नागिरदों आङो दिनैहाय। हरजासिगोन ना? जासिगोन दे। ओइ गोसोम गोसोमखौ होलायला ना, जिराखौल' हरनोसै। जागोन दे। नांदो ना? जाबाय ना? हरजासिगोन। जाबाय दे, हरजासिगोन दे। दाना आङो बिलाहिखौ हरग्रोनोसै। बिलाहि नाखौलाय सिम्पोल एकदम बयबो संनो रोंखागौ ना, मानो रोङा जानो। थेवबाबो आङो माने जोंहा न'आव जेरैबायदि जायो बेखौ माने नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना। संनायनि भिडिअ लाबो आब' होनगासिनोमोन ओरैनोबाबो। बिलाहिजों नाजों दिनै संबाय। नोंथांमोनाबो गोबाङानो रिकुवेस्ट खालामगासिनोमोन आब' संनायनि भिडिअ लाबोलायदो इदि होननानै। ओंखायनो आङो दिनैयो नोंथांमोननि गेजेराव बिलाहि आरो ना लानानै फैबाय आरो मोनसे। नोंथांमोना नाया नै बेनो आरो हराव माने एवफ्रामना दोनखादोंमोन माइया, दायो आङो बेखौनो बिलाहिजों संबाय आरोना। संख्रि हालदै हरजासिगोन दानिया। संख्रि हरबाय ओमफ्राय दायो हालदै, हालदै नङा बे जिराखौनो हरफ्लांबायमोन आङो। हालदै हरबाय, हालदैयाबो इसेयानो नाङो जाना, बांद्रायसो होफ्लांबाय नामा आङो। जागोन दे। न'आवहा बानायनाय हालदैफोरा एसेयावनो नाङो। एसे खोबना होबावनोसै ना दसे। दानिया नायनोसै
दै हरजासिगोन ना दै हरजासिगोन दै हरजासिगोन आराम नुबाय ना दायो दैखौ हरनोसै दैखौ गुदुं होगोन ना गुसु दैखौ गुदुं बानायनाय गैया गुसुखौनो होनांसिगोन दायो खोबना होथ'नोसै दसे खोबना होनानैसो नाखौ हरगोन गोदौबासो गोदौयैयावनो हरबाथाय गोथाव जाया होननानै बुङो जोंहा आबैमोना बिनिखायनो आङो दसे गोदौनो होनोसै आरोना ओमफ्रायसो गोदौनायनि उनावसो नाखौ हरगोन आङो नै दायो ओंख्रिया गोदौगौमानि जोङो नै लाइ सायनो नागिरदों लाइ मैगं जानो नागिरदों लाइजों मटर मिलायनानै जा गोथाव लाइखा बेखौ माने जोङो मा लाइ होनो इखो मा होनो राजा लाइ ना मा होनो गेदेर जातनि लाइ आरो इयो राजा लाइ होनो ना बिदिखौ राजा लाइ होनोनो ओमफ्रायो बेखौ एवनानै जानोसै आरो नङा मटर होगोन नै इसे मटरबो लाबोखादों ओमफ्रायो बिलाहि आलुआ गोदौबाय थाथोंसै गोदौसान्दि ओमफ्राय जोङो लाइखौ सायनोसै आरो सानैबो हारसिं जायोना हासबेन्डखौबो लोगो लाफाबाय आङो एसे खामानि मावना होनोसै हारसिंद्राय जायोना दा जल्दि जल्दि मावदो खान्दा खान्दा बस'खा जा गेदेर गेदेरखा बेखिनि गासिखौबो सायजोबगोन सेफ्लेना जाग्रा लाइखौलाय माथो होनबा सेफ्लेना जाग्रा लाइया जाबाय आंनाव नांगोन सेफ्लेना जाग्रा लाइया जाबाय फिसा फिसायासो बे जाबाय गेदेर गेदेर लाइ बेखौ सेफ्लेनानै जाया दायो नै गोदौबाय मोनबाय माबाया हरजासिगोन नाया गोबाव गोदौथारबाय जोङो मैगं सायगौमानियावनो दायो नै नाखौ हरनोसै दसे खोबना खोबावनो होनोसै एसे गोदौबावथो ओंख्रियाबो एसे जबबावथों होमबासो गोथाव जागोन नालाय दसे गोदौबावथोंसै ओमफ्राय खोबना होबाय आङो दायो लाइ मैगंखौ एवनोसै आरो बेखौबो नै मोनसेथिंजा लाइखौ एवनोसै दानिया दसे खोबना होनो नांगोन बेखौ दाना फैदो नै इखौ नायनो ओंख्रिया मोनबाय बायदि मोनदों आङो मोनबाय बियो सबथारबाय साखिनायनि आं एसेमान गोथाव जादोंना जायाखै संख्रि नायनानै खोन्थानोसै गोथाव जाथारबाय संख्रि एसे नांबावगौ
मोनबाय बियो गोथाव जाथारबाय बिलाहिजों नाया मोनबाय दायो नै बे जाहैबाय लाइखो मोनबाथाय जानोसैयानो आरो लाइजों मटर बियो दसे खोबना होनोसै दा नायफिनसिगोन बेखौ लाइ भाजाखौ हासबेन्डखौ साखिनायनो हैनोसै ओरैबायदि अलसिया मबाइल नायफैबाय नैखौ साखिनायनानै खोन्थानाय आरो दानि लाइ भाजा एवनाया साखिनायनानै खोन्थादो बिलाहिया मोनबायना औ बिलाहिया मोनबाय संख्रि नांदोंना नाङाखैथाय संख्रि नांदों मोनबावनांगौ जिखुनु संख्रिया नांबाय जानो हासिगोन होनबा गोथाव जादो आं संनाया माब्लाथो गोथाव जायालासिनो थानाय गोथाव जाखायोना जायोना जाया नों गोथाव मोनजायोना मोनजाया आं संनाय मोनजायो ओरैनोसो होनथारदो खोमा ओरैनो होनदो दे ओरैनो ना ओरैनोबोथ' होनदोबो जानो हानाय ना गोथाव मोनजामारो होनबा आं संनायखौ नोङो जाया आं दायो ओंखामसो जागोन आङो पाबजि गेलेगासिनोमोन आरोना नोङो हो ना मा खालामदोंमोन पाबजिनि भिडिअ नायदों पाबजिनि भिडिअ मानोलाय नायनांगौ पाबजिनि भिडिअखौलाय दा ओंखाम जानोसै होनबा एसे मोनबावनांगौ होमबा एवहैफिननोसै आरोबाव जि अलसियाखालै आंना हासबेन्डआ नायनाय जानानै आरो उन्दुफिनबाय एख' हेल्पबो खालामा आंखौ नायलाय खालि माबा मा होनो पाबजि गेलेयो माबा खामानि दंना थांनोसै आं होनबा नों मावाबा आंजों खामानि मावफायाबा होमबा एसे मोनबावनांगोन आरो ना भाजाया नै दायो इसे मोनबावनांगौ होननायखाय आङो इसे मान दै हरनानै माने मोनाखै होननायखाय माबाबाय आरो इसे थारा थानायफोरा मोननो नागिरा ना ओंखायनो बे दैखिनिया रानबानो मोनबाय आरो ओमफ्राय जानोसै आंना हासबेन्डआ जा अलसियाखा आरो भाजा साखि नायनानै उन्दुना थाफिनबाय एक्चुअलि बारा अलसियाबो नङा आंना हासबेन्डआ बांद्राय अलसिया होननानै बुंब्लाथाय आंहा गोरोन्थि जागोन मानो होनना बुङोब्ला आंखौ गासै खामानियावनो आंखौ मदद खालामनानै होयो दाहाय आरो मैगं सायना होखांबाय जेबो खामानि गैला नालाय एसे माना पाबजि गेलेबाय आरो बियो बांद्राय अलसिया बुंद्रायथारबाय आङो बे दैया रानबाथाय जानो हासिगोन आरो नै दायो जोङो जानोसै ओंखाम नै बे लाइ भाजा लाइजों मटर दानि एवनाया ओमफ्राय नै बिलाहिजों नायाबो ओमफ्राय नै बे ओंखाम जानोसै नै हासबेन्डआबो जिरायबाय जादो जानोसै सानैबो ओंखाम जानोसै ना ओंखाम जानोसै जोंहा जानोसै दे लुगैनाङा दे लोगोफोर बांद्राय गोखैबो जायाखैना मोजाङानो जादों बिलाइ बेगरखौ गारदोंना दहाय बेगरखौ गारबाथाय गोखै जाया बेगरखौ बिलाहियाव थानाय बेगर माखाखौ दहनना गारनांगौ होमबाथाय माने गोखै जाबाङा आरोना आंबो मिथियामोन जोंहा माया सिखायदों आंखौ जे
बिलाहि ओंख्रि संबाथाय ओमफ्रायो माबाखौ गारनांगौ आरो बिलाहिनि जितु सिङाव थायोना बिलाहि फिथाइनि सिङाव बेगर फिसा फिसा थायोना इखौ माने दहनना गारनांगौ आरो होमबाथाय माने गोखैया खम जायो आरो दा जोंहाना ओंख्रिया दा जों जानाया बांद्राय गोखै जायाखै आरो आङो बेगरखौ दहनजोबना गारदों नालाय बिलाहिनि ओंखायनो दायो नै आङो जाखांबाय ओमफ्रायो हासबेन्डआ जाखांथ'वाखैनो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय स' थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन स' बाय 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 नों गुमैया जाखाङाखैनो दाबो बाय बाय